क'क्राझाराव मोसौ बेदर हमदों रायजोफोर क'क्राझार पुलिसा बबेयाव माब्रै फुल भिडिअ होगासिनो दं। बिनि सिगां मोनसे भिडिअबो जोबोद गोनांथार। दिनै माखासे फोरोंगिरिफोरा मानो फिन खुद्रिसारनो गोनां जादों। बिटिआरनि सिङाव थानाय क'क्राझार जिल्लानि जे नैबे अभारब्रिज लांगोनायाव जोङो मोनसे धरना खार्यसुचि लानाय जादों। दिनैहाय धरनाजों लोगोसे जोङो रेलि लानाय जादों आप टु डाइरेक्टर अफिससिम। बाहाय गोबां जोंनि बिटिआरनि मोनबा जिल्लानि जोंनि फोरोंगिरिफोरा फैदों। बाहाय धरनायाव गोबां माने जोंखौ सापर्ट होफैदों। दानि जोंनि धरनानि थांखिया जाहैबाय जे माने जोंहा 2020नि 27 जानुवारियाव मोनसे बिटिआर एकर्ड मोनबोदोंमोन। बे बिटिआरनि एकर्डआव जे मोनसे दफा मोनबोदोंमोन बेनो जाहैबाय 6.3 दफा। बेहाय लिरजानाय दंमोन गंफ्रोमबो माने भेन्सार स्कुला उइदाउट कन्डिशन हिसाबै माने प्रभिन्सियेलाइज जागोन आरो साफा साफायैनो एपइन्टमेन्ट मोनगोन होननानै लिरजानाय दङ। नाथाय बेखौ दिनैहाय जोंनि बिटिआर सरकार जितु प्रमद बर' सारा माने मावफुंनानै होनो सानाखै एबा इमप्लिमेन्ट खालामनानै होनो सानाखै। ओंखायनो आं खावलायदों प्रमद बर' सारखौ, नोंथाङा दिनैसिम माने जोंनि फोरोंगिरिनि सायाव माने राजनिथि गेलेनो सानबाय थादों। खारन बावैसो सिगां मार्च मासाव नैबे बोसोरनि मार्च मासाव बिथाङा माने 12 जन मोनसे साब कमिटि खालामनाय होदोंमोन। बे कमिटियाव दंमोन 12 जन। दा बिथांमोना माने बिअडिखौ खावलायनानै माखासे स्कुलफोरनिफ्राय बा जोंनि स्कुलफोरनिफ्राय बा जोंनि स्कुलफोरखौ डकुमेन्टस भेरिफिकेसन खालामदोंमोन। दा खालामखांनायनि उनावहाय दिनैहाय डाइरेक्टराव लिस्ट फैदों बिअडिनिफ्राय। दा बाहाय जोंबो खालामजाबाय। दा बे लिस्टखौ गुवाहाटियाव फाथायहरनो होदों, नाथाय बे दिनैसिमाव गुवाहाटियाव सौहैयाखै बे लिस्टआ। दा नाथाय जोङो भेरिफिकेसन खालामहैबाय, जोंबो नायबाय। नायनायाव जों नुहैबाय माने गुवाहाटियाव दिनैसिम सौहैयाखै आरो डाइरेक्टराव। दा ओंखायनो जों खावलायदों दिनैहायनि बिनि रेलिया बेनो जे जोंनि स्कुलनिसो थांनांगौ गुवाहाटियाव आरो दिनै नैबे सप्तासेनि गेजेरावनो जोंनो एपइन्टमेन्टखौ होनांगौ आरो थियारि खालामनानै होनांगौ। जोङो बेनिखायनो जोङो धरना लानाय जादों आरो। नोंथांमोना भिडिअखौ नुनो मोनबाय मानो खुद्रिसारदों। दा डाइरेक्ट इनडाइरेक्ट बुङोब्ला जों सोरबा सोरखारखौ माखौ दुसिनानै डाइरेक्ट बुंनांलाया, नाथाय दायो गोबां जोंनि बर'फोरनियाव फाइनान्सियेलि गोबां प्रब्लेम जाबाय। मोजां मोजां ठिकादारफोर दंमोन, बिसिनियावबो रां गैलिया, दाहार ब्रुं ब्रुं जानानै दं, सोरहाबा लन जानानै दं। मोजां मोजां आबादारिफोर आरो नर्मेल ओरैनो संसार जानायफ्राबो, मानो होनोब्ला मोजां संसार जानो गथ'फोरखौ मोजां एजुकेसन क्वालिफिकेसन होनो रां रुफा नांगौ। दा बे खेथ्रआवहाय नांगौबायदि जोंनियाव जेसेबांनाखि फाइनान्सियेल फैयोमोन बेखौहाय खामानि गेदेर गेदेरफ्रा गुबुनारिफ्रा गुबुन जायगानिया जुदि बिहार MP गुवाहाटिफोर बायदिनिया फैनानै मावोब्ला जोंनि फैसाया बिसिनाव थांबाय, बिसोर जोंनाव बाहाया। जोंनि लकेलनि मानसिफ्रा मोजां खामानिखौनो मोनला, गेदेर खामानिखौ कन्ट्रेक्टआवनो होन माबा बिथिङावनो होन गोबां खम, जायनि थाखाय रां रुफानि क्राइसिस जादों, गैया। आरो गैयैनि थाखाय दिनै गोबां जेंनाबो जादों। नट अनलि बेल', साख्रिनि बेलायावबो नायोब्ला माबायदिमोन, दा बांसिन क्राइसिस थाखा फैसानि नुनो मोनो जों। मानो न'खर न'खर गोबाङानो खायफा हा फाननो दावराव, सोरबा माबा फाननो दावराव, नै बिदि लन नांगौ बिदि दाहार नांगौल'सै। मानो जादों नैबे? अब्ला जों सोरखौ दुसिगोन, गाव गावखौ ना सोरबा गेदेर गोलावखौ? मानो होनब्ला जोंबोथ' साफा साफा भट होग्रा। बेबायदि दानिया फैदो मोसौ बेदरनि खेथ्रआवहाय क'क्राझार जिल्ला पुलिस थानानि सिदा सानजाहा बजार दैलि जाबाय थायो। बेयावहाय बांगालफोरनि माखासे मुस्लिमफोरनि हटेल दंमोन। बेयावहाय मोनब्रैसो हटेलावहाय मोसौ बेदर फानोमोन। बेखौ क'क्राझार जिल्लानि पुलिस बिफाना आयेनारि राहा लादों, दिनैहाय हमदों। बेबायदि। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल। माइ गायहैनो थाथ'।